बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज होनाय जि मोनसे नटिफिकेसन नोंथांमोना नुदोंमोन नुगासिनो थादों बे एसे गोबावानो जाबाय नाथाय मिथिनाय बादिब्ला दासिम बिसोरनि एक्जाक्ट दाया मा बेखौ दासिम मिथिनाय जायाखै 29 नभेम्बर खालि जि बिटिसि सेक्रेटारियेटआव ट्राइबेल स्टुडेन्टफोरा जि बुफाय बुसि मोनसे थासारि खालामदोंमोन आरो बेनि दायावनो बैसोर सानै रेजिस्ट्रार डिमासा दैब्रां मोसाहारि आरो सासेया जाहैबाय सुबुं बसुमतारी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनिफ्राय बिथांमोनखौ मा खालामदों रिलिज होदों बेबायदि मोनसे ओंखारदों भाइस चेन्सेलरनिफ्राय बे रिलिज लेटारखौ फोसावनाय जादों बेखौ नुदों आरो जों मेडियायाव नाथाय अफिसियेलि दाबो बै सानै सुबुंनिसिम बे रिलिज अर्डारा सहैयाखै बेबायदिबो मिथिनो मोन्दों आरो बेखौ लानानै गोबां मोनसे पलिटिक्स सोलिबाय थादों आरो बेखौ खालामनायखौ बुंदों जे दा थानाय जि सरकार बिटिसिआव बै सरकारनि माने थिननायावनो बेबायदि भाइस चेन्सेलरा मावदों बेबायदि बुंदों बेसेबां रियेलिटि दङ बै बाथ्राखौ जों मिथिया नाथाय बे बाथ्रायाबो सैथो जे बेवहाय पलिटिक्सआथ' हाबबाय राजखान्थिया हाबबाय ओरैबायदि नांदों बुंनाय बादिब्ला जे सोरबा बे बिबानखौ मोननो थाखाय बे पलिटिक्सखौ खालामदों बेबादिबो बुंदों गोबां जानो हागौ रियेलिटिया नाथाय सबसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मा जों बर'जों बर' बे थासारिया जादों बेयो जोबोद दुखुनांथाव मानोना बर' मानसिफोरखौ खैसार सादों फान्दो सादों खैफोदाव खोलैदों मा होनो बेखौ कनस्पिरेसि खालामदों बेबायदि बुंनांसिगोन आरो बे कनस्पिरेसि खालामनायखौ नाथाय नुनो मोन्दों रावबो मानसिफोरानो जोंनिया माने हेंथायाखै बा सोरखौबा माने एसे मदद होनांगौ बेबायदि खालामनाङामोन बेबायदिबो बुंनायखौ जों नुवाखै आरो गासैबो राजखान्थिनि उनथिं खारजोब्बाय जोंनि माखासे सुबुंफोरा आं नोंथांमोननो थांनाय समफोराव मोनसे समाव बुंदोंमोन जे जोंनियाव मोननैल' बिथिं दङ बे बिथिङा जाहैबाय मा नों BPF नों UPPL स' बेनो सोलिबाय थादों बेबायदि आरो बे BPFनि रेजिस्ट्रार बे UPPLनि रेजिस्ट्रार BPFनि रेजिस्ट्रार जाय इनस्टिटिउसनाव सबसे हाइस्ट लेभेलनि सोलोंथाइखौ होनाय जायो बैहायबो माने राजखान्थिया हाबबाय आरो ना बै जि आनरेस्ट बै जि बुफाय बुसि जादोंमोन बिटिसि सेक्रेटारियेटआव बे बुफाय बुसियाव बै सुबुं सानैया दंमारोना गैमारामोन बिसोरनि बेहाय इनस्टिगेसन दंमारोना गैमारामोन बेनि जेबो उदिस गैया बेनि जेबो रोखा जेबो फोरमान गैया बबेखानि जुडिशियेल इनकुवेरि जासिगोन होनना बुंदों नाथाय बेबो स्टार्ट जायाखै आरो जुडिशियेल इनकुवेरि खालामि सिगांनो जेबो प्रुफ फैयै सिगांनो कर्टआव जेबो बिसार जायै सिगांनो जेबो जाहोन गैयालासेनो माने बिसोरखौ रिलिज होदों बे माने साननो गोनां बाथ्रा नाथाय दासिम बिसोरखौ थारैनो मा जाहोननि थाखाय बेबायदि रिलिज होदों बेनि जेबो प्रुफ गैया नोंथाङा सोरबा सासे मानसिखौ रिलिज होनायनि जि एक्जाक्ट कारनखौ जुदि नोंथाङा होनो हायाबा बेयो माबोरै जानो बबेखानि बहाबा ट्रेन्सफार खालामनाय बबेबा बिबाननिफ्राय बोख्लायनाय बबेबा मोनसे बिबानाव लांनाय बेबायदि बाथ्राफोराबो एसे साननो गोनां आरोना बेवहाय मा जाहोननि थाखाय हरखाब माबा मोनसेथ' जाहोन थानांगोन हरखाब बेबायदि बिबाननिफ्राय बोखारनायनि जेबोथ' बिसेस जुदि कारनानो गैयाबा प्रुफानो गैयाबा बैहाय बुफाय बुसि खालामनायाव बे सानै सुबुङा आखाइ दङमोन बिसोरनि इनस्टिगेसन दङमोन बा बिसोरनि लोब्बा दंमोन बे प्रुफखौथ' होग्रोना बिनि उनाव बोखारमोन ना स' बैबादि माने ओरैबायदि खामानि मावदों जा जों नुदों जोंनि हारिनि गेजेरावनो माखासे गोरोबलायनाय गैयै खौसेथि गैयै बे थासारिखौ जों बुंनांगोन स' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा सम सम माने सानो मा जाखो जोंनि बर' सुबुंफोरा मोनसे समाव जोङो जै मै रायजो जायोमोननो नाथाय आथिखालाव नुबाय राजखान्थिनि जेब्ला गोदै गोखा गोबाबा सफैबाय बर'फोरनि गेजेराव थांनाय बिटिसि जानायनि उननिफ्राय बै समनिफ्रायनो जोंनि गेजेराव खौसेथि गैयैयाबो गोबां जाबोनायखौ जों नुदों दानाबा बेवहाय आरो मोनसे थासारिखौ जों नुबाय बे जाहैबाय मा फरायसाफोरा आरोबाव बे जि फोसाव बिलाइखौनो होनदों बा नटिफिकेसन बा जि रिलिज लेटार बेखौ सावदों बेनि हेंथायै बिथांमोना बेखौ कन्डेम खालामदों बेनि हेंथायै होस्रिख्रावदों बेखौ नोंथांमोना फिन नुफिनबाय आरो बेबायदि जाखागोन मानोना जेबो जाहोन गैया कारन गैयालासिनो हरखाब बेबायदि खामानि मावनाया थारैनो साननो गोनां आरो बेवहाय जायफोर सुबुंफोरखौ लानानै फैदों बै सुबुंफोरखौबो ओरैबायदिसो इंगित मोनदों मानसिफोरा जे बिसोरो माने बै पार्टिनि जों रिलेटेड सोरबा लिडारजों रिलेटेड होननानै बेबायदि मिथिनो मोनदों स' आं नोंथांमोनखौ बुंखादों ना नों BPF नों UPPL बेनोल' दं जोंनि गेजेराव
सोलोंथाइ मायबा बिराद दावगानाय माबा मोनसे आबिष्कार खालामनाय बबा इनभेनसन खालाम बेफोरजों जेबो लोब्बा गैयाब्रा जोंनि सरकारा जोंनि बर'नि सरकारा बेफोरजों जेबो लोब्बा गैया मात्र नों BPF नों UPPL बेखौल'सो बांसिन नायसै आरो ए बर'फोर बेबायदिब्ला जों बेसेबां डेभेलप जागोन सबसे हाइस्ट लेभेलनि इनस्टिटिउसनावबो जुदि पलिटिक्स हाबबायबा आरोबाव मा नांबावगौ बर'फोरनो बेनिफ्राय आरो मा नांबावगौ स' जेरावबो पलिटिक्स जेरावबो राजखान्थि जेरावबो असान्ति बेखौसो जों नुनो मोनदों आरो थांनाय कार्बि आंलंआव नोंथांमोना जि जाथाय नुबाय मा बेबायदि जाथाया जोंनि BTC आवबो जायाना बिदिब्ला बार बार जुदि बेबायदि जाथाया जाबाय थायोबा थारैनो बेबायदिनो जागोन आगोलनि समाव बयबो गियोमोन हाग्रामा महिलारि बिथांखौ नाथाय आथिखालाव बिथांखौबो रावबो गिलिया बिथांखौबो रावबो गिलिया स' मानसिफोरनि जि सेन्टिमेन्ट जि रागा बे रागाखौ नोंथाङा जुदि बांद्राय जुदि फोजोंबाय थायोबा माब्ला बे मा जागोन बम ब्लास्ट जागोन बे अब्ला रावबो रावखौ बासायनो हानाय नङा आरो बे थासारिखौनो जों नुगासिनो थादों आरो आगोल दमजों सोलियोमोन मानसिफोरा बहुत दमजों सोलियोमोन नाथाय बै दमखौ दानि मानसिफोरा गिलिया बेनो जादों दुखुनांथाव बाथ्रा जि थासारि मोनसे नुदों जे फरायसाफोरा फरायनो गारनानै बेबायदि मोनसे नङा मोनसे माने आसरित धरननि कान्ड कारखाना मावो बेनि हेंथायै माने होस्रिख्रावनाय जा गोनां जादों बेयो साननो गोनां गोबां सुबुङानो गोबां बायदिसिना पलिटिकेल एंगेलजों कमेन्ट्स लिरगोन नाथाय सोलोंथाइनि बिथिङाव जुदि नोंथाङा पलिटिक्स जुदि नायबायबा बै जातिया गोलैखाबाय बै हारियाव फरायग्रा मानसि जुदि नङा सबबो पलिटिक्स खालामनानै जुदि जानो हायोबा नङा होमबा मानो नांगौ बेफोरबायदि इउनिभार्सिटिखौ पलिटिकेल इउनिभार्सिटिखौ जोंनो मानो नांगौ ना पलिटिक्सनि इउनिभार्सिटिखौ मानो जोङो पलिटिक्सनि भाइस चेन्सेलरखौ मानो नांगौ पलिटिक्सनि रेजिस्ट्रारखौ मानो नांगौ स' बेबायदि खुनु प्रफेसारनि गोनांथि गैया स' मोनसे महत मोनसे बेसेन गोनां मोनसे भेलुएबल मोनसे इन्स्टिटिउसन इउनिभार्सिटिया स' बै इउनिभार्सिटियाव जुदि पलिटिक्स हाबबायबा बै इउनिभार्सिटिनिफ्राय माब्लाबाबो मोजां स्टुडेन्ट उजिनाय नङा होनना जों साननानै लानो हायो बे बाथ्राया सैथो न' डाउट इसे एला राजखान्थिजोंथ' लोब्बा थागोन नाथाय एसेबांबो नङा बेबायदि गोसोबानो सोरखौबा दिहुनना हरनाय माने मानसिफ्रानो नुजासे बुजिजासे बेबायदि कान्ड कारखानाखौ जुदि मावोबा बे जोबोर गाज्रि नेरसोन जोंनि हारिनि थाखाय स' नोंथांमोना थारैनो बुं बे खामानिया जेरै माने नुनायाव इजि नुदों नाथाय एसेबांबो मोजां होननानै आं सानाखै स' बेखौ गिबियाव तदन्त खालाम बेखौ इनकुवारि खालामनानै जुदि दायनिगिरि मारबा बेखौ कर्टआ बेबस्था लागोन स' बेबायदि जानांगौ डाइरेक्ट जेबो बिसार गैया इनकुवारि गैया बेबायदि हरखाब बोखारनाया मा जानो थाखाय बै जाहोनखौबो प्रपार जाहोनबो खिन्थायाखै दासिम 29 नभेम्बराव जानाय जि जाथाय बे जाथायखौ लानानै बेबायदि मावदों बेबायदि बुंबाय थादों नाथाय बै 29 नभेम्बराव बिथां सानै मानसिया लोब्बा दंमारोना गैमारोमोन बेनि प्रुफखौ मानो होआखै बे साननो गोनां जादों बहुत दुखुनांथाव जाथाय